हालेलुया इसोरा बाखनाय जाथों गिबिसिनथाराव आङो बिफायसोखौ जोबनो गैयै हामबाय होनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जय मासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव आरोबाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनलायफिननायनि थाखाय आङो इसोरखौ जोबनो गैयै हामबाय होनो फै दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो नायनि दिनै इसोरा जोंजों मा रायज्लायनो नागिरदों गितफोरनि 37 वर्ds 39 अन्थाइ धोरोमियाफोरनि बासाय जानाया फोरबुनिफ्राय जागोन बियो बिसोरनि नासयजानायाव गोगोम अनदर इसोरा बाखनाय जाथों बेसेबां मोजाङै दिनै इसोरा जोंजों रायज्लायबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै जोङो धोरोमिया जोङो जायोब्ला फोरबुआनो जोंखौ बियो हेफाजाब खालामगोन अराय समनि थाखाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर अराय समनि थाखाय फोरबुआ जोंजों हेफाजाब खालामनानै जोंखौ बासायगोन जोंनि बासायजानाया फोरबुनिफ्राय जागोन आरो गासैबो नासय जानांगौनिफ्राय जोंखौ फोरबुआ गोगोम अनदर बियो जोंखौ हेफाजाब खालामगोन जोंनि इसोराल' जोंखौ हेफाजाब खालामनो हायो नोंथारगौनो जोंखौ फोरबुआ बासायगोन बेयो आंनि बुंनाय नङा बेयो फोरबुनि बुंनाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर धोरोमिया जोङो जानानै थानि मानोना जोंनि फोरबुआ धोरोमियाफोरखौ अराय सम बासायो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर गासैबो फोरबुनि आखायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेनिखायनो फोरबुखौ विश्वास खालामदो आङो बेखौनो बुंनानै फोजोबबाय जिसुनि मुङै जाथों आमेन मे गड ब्लेस इउ अल